बिफाङा बे थाइजौखौनो नायनो होननानै आंनि साबसक्राइबार बुंदोंमोन आरोना सानैसोआ दा बायदियावबो थाइजौ मोनो होननानै नै थाइसेल'सै बेसेरा बिफाङा गैला थाइजौआनो थाइसेल'थारसै नै आयो आं जानायखौ दाखालि नोंसोर खुदै गदों होनो नै बे थाइसेखौनो आंलाय सोरनो हरबावनो नै जकिंसो बुंदो दे गाज्रि मोननाङा नुदों नै थाइजौआ नोंसोरनो लायगोन होनना दिन्थिबाय आङो दाबायदियावबो थाइजौ मोनो आयो सना बाना थाइसे बोरैबा थाखुमा लांदो दे माब्लाबा जानोसै थाइजौ बिफाङानो नै फिसाथार बेयावनो थाइजौ बिफां माबा फिथाइ थायो आंनिया बुख्रासो खाजोबनाय सं आइयो गानलेटसो मानलानाय नामा आरो बे थाइजौखौथ' दिन्थिबाय लाइभ खालामनानै बेनिफ्राय नेक्स्टआव मेथाइ फैगासिनो दङ मेथाइ खननानै नोंसोरनो दिन्थिगोन आङो मेथाइ खननायखौ नायदो आंनि फेमेल संजों खननाय मेथाइ माबा फेमेल संजोंसो होनलायलांबाय हिन्जाव गारांजों आरो नै नुदोंना बरियाथार जानो लुबैबाय थाइजौ बे नै बोरैबा थालांदों दालायाव आयौ नुखायाखै आक' नै नुदों गानलेटसो मानलानाय नामा दे बेखौनो लाइभआव नायनो होननायखाय दे दिन्थिलाय होननायखाय दिन्थिबाय आङो सोरबा जानोबा फैनो हागोन नै ए थाइजौआ माबा बेमार नांबाय नामा दे एसेनोसै गोजोन्थों बेखौनो दिन्थिनाय जाबाय गाज्रि दामोन दे नायनो होननायखाय दिन्थिदों आङो थाइजौखौ लाइभखौ आं दोनथ'नोसै नेक्स्टआव आंनि मेथाइ खननाया फैगासिनो दङ